जों बिफाफोराबो गावबा गावनि फिसाफोरखौ माबोरै अनो नङा होमबा जेरैबो अनो ओंखारो नायब्लानो जेरैबो गोजोननाय मोनो मा एफा माने गोसोनिफ्राय सोमोन्दो थायो आरो नङा होमबा दा बिमाया आंखौ माब्लाबा सोङो जोंसो फिसाखौ जोनोम होदों बिफाफोरा बोरै फिसाखौ अनो ओंखारो बेबायदि सोंदों आरो दा जों मानसि नालाय जोंनियाव अननाय गोसो निमाहा गोसो गासिबो दं नङा होमबा इसोरानो बेखौ हरखादों बेनिखायनो जों गावनि उदैनिफ्राय फिसाखौ जोनोम होआब्लाबो बिफा जायोब्ला फिसाखौ जेरैबो गोसो गोरबोनिफ्राय अननो ओंखारो आरो जोंखौबो गावनि बिमा बिफाया बिमाजों लोगोसे बिफायाबो बेबादिनो अनबोबाय जोंबो दा गावनि फिसाखौ गावनि गोसो गोरबोजों अनदों बिसोरनि मोजां गाज्रि बिसोरनि फिउचार गासैबोनि बाथ्राखौ जोङो सान हर साननो गोनां जादों आरो बेबादिनो नोंथांमोनाबो गावबा गावनि फिसाफोरखौ जेरैबो बिमा बिफा बेबायदि सानज्लायालासेनो जयै अननांगौ फिसाफोरखौ जों अननानै बोसोन होयोब्ला फिसाफ्रा जेरैबो मोजां जायो बिसोरखौ जोङो जेरैबो मोजाङै माने गियानफोरखौ होलांनो हायो आरो बेलाय जोंहा फिसा गिदिरा फैलायबाय दुस्थ'आ बेलाय सना मानसि दुगैनो फैदो दे आं